दिनैसो फार्स्ट टाइम मोनसे जिनिस जानोसै बोथोरनि फिथाइ ना जानांगौ नों जागोन ना जाया फंबाय बोथोरनि फिथाइ लाबोदों सासे गिफ्ट अरेन्ज सन्थ्रा लाबोदों ओमफ्राय नैबे फंबाया जोंनिया नै सन्थ्रा थेंक इउ फंबाय थेंक इउ नै अरेन्ज लाबोदों देरहासार इस्लारि दहाय नायखादों आं बिनि ब्लगावबो नायखादों नायनायालाय नैबे अरेन्ज बोथोरनि फिथाइ ना बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौ मजा लानांगौ ओमफ्राय आरो गासैबो बिसि फिसा गासैबो गथ' गथायखौ लानानै इन्जय खालामनांगौ नैबे फिथाइजों सम जों दा आरो मोनसे जायगायावसो थांबावगोन दा थांनायालाय मा जायगामोनलाय बबे जायगायाव थाङोथाय फंबाय सोरनि न' दंफैयोब्रा नोंलाय हाजिरा जोंना एनिथिं एमजे फंबाया नुखाबाय नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानैथ' बुजिखाबाय नङा होमबा जोंना फंबाय इस्लारिया होबाय माजों मोनजाखोलै फंबाय अमाजों माजों नैबे मा जाखो सिनायहांल' मुला नोंबो ख्रेब ख्रेब डाइलगाखौ मोजां होनो गोरों लासै माया 100 ना 200 बिगा बाननो लिंबावदों खामला फाफ्लिया दाग आखाइ दांनो हालारा दांनांला होनदों दा दादांल' होनखाबाय फाफ्लिया नै सासेया मोनजानायखायब्र' खुसियानो लादों बियो हा आल्ट्राखौ बरनबावाखैथ' बहा दोनदों आल्ट्राया बा आल्ट्राया बोरै जानांगौलै बिदिजोंलाय आल्ट्रा लाबावबायनो मालाय आल्ट्रा नाराबारि ना माराबारि ओरैबायदि मोजां नुदों नैबे जायगाखौ सिमलाखौ बा नैबे हाजो ओमफ्राय नैबेजों माइ बारियाव हाबनायनि बेसेबा बोसोरनि उनावसो खनसे हाबनायदों दे माइयावहाय ओरैबायदि मोजांखानो माइयाबो बा जों गोदो न'आव थाब्लासो माइ हायोमोन आफादाव थांबाय नालाय ओंखायनो माइ हानोबो मोनला माबो मोनला दुब्लिया बिराद गुवार माइ जोबसो बावहाय ओरैबायदि माइ बागान सासेया गारि सिङावनो दं दाबो ओंखारा ओइ फंबाय दाबो ओंखारा नामा मा दंलाजोबोलै मा भिडिअ होनांगौ जाखो दिनैलाय रबि एक्टरा फैला बरगयारि सारनि बुंफिननायाव एल'दों माखौ एल'दों रिप्लाइ होदों थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना बुजियाखै होमबा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय नोंथांमोना फंबाय नों माखौ होखो नाराबारिखौ मा बारि नाराबारि नोंसोर बहा थांनो ओंखारदों दा जोङो मामोनलाय मोसाहारि बिथांनाव आदसा नामखौथ' बुंथ'ला नामा माइबारियाव फैदोंना एसे बयबो ब्लग लासारलाजोब्बाय नै बिथाङाबो लाखांबाय नैबे फंबायाबो लाखांबाय बे फंबायाबो सानैबो फंबाय गेजेर बिसोर सानैबो लाखांबाय दा नैबे हंला हंथा नाब्लाया होलायबाय एसे थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना लादो दे बोरला थिर गावलायनाय होबाय आंबो गावनायाखैलाय बिराद गोबावसो नायनायनिसै बेसे बोसोर जाखो नोंसोर बिदि गावनाया हा बेसेबां गोबाव जाखो नानि हा गोदान नोंसोर नों गोदान नङा बेसे बोसोर जाखो नोंहा मोनथाम जाबाय मास मोनब्रै जाबाय ना आदसा मा गामि होनो बेखौ उजानपारा भालुकजरा ए बैयो उजानपारा आदसा दे होलाय देलाय माब्रै गावो मायाव फोनांनांगौ
गावबासो बै आदसा बिनिफ्रायसो बेयाव बेनि उनावसो बैयावहाय नैबे 20 मिटार बरिया जायगायाव नांहैदों नामा ना साइडआवसो बै गुफुराव हरदो गुफुराव ए आदसा आदसा फार्स्ट बेवहाय सेकेन्ड बेवहाय थार्ड बैयावहाय ब्लगार्सफोर बे सासे नै ओमफ्राय दा होगासिनो मालाय ब्लगार्सफोरा फंबाय जाबाय नामा नोंनिया हा खोनाबाय जाबाय नोंनिया ब्लगा जाबायबो दान मा गामि होनदोंमोन भालुक जरा मा जरा भालुक जरा भालुक भालुक जरा बर'आव मा बुङो मिथिया आं ब्लग खालामनानै थाम्बनेल बानायबायबो नामाब्रा उदैयाबो बल बायदि ओंखारलायलांबायलै ओंखामा दिनै अभार जादों थोरसिनै जाबोखाबाय आरो बे फाग्लाया थोरसि बरथि फुना होबावबायना अमा बेदरजों दाना ओंखाम गारनाय अयभास गैयाना आंनाव जाजोबफ्लांदों दा नायहरबा नुहुरलायनायसो जानानै नै ओरैहाय सासेया ब्लगार्स होगासिनो दं नै जेन गोरोङानोसो ओइ जानला मानला गोरा दाबोलाबायलै नों सिफायलाबायगोन दा इदि नङाना मानिलाय हमनायानो जायाखै नोंना हरनैबो खेथाबाना आसिया बावहाय नङाब्रा इयाव नङा माथो रोङा माथो नोंलाय नैलै गावनो रोङि मानसि खुनु बिसास गैयाना ना माथो आखाइ इदि नङाना आसिया इदि नङाना नै गथ'फोरनिखौ मानो गावनायनिखौ मानो नायाखै नोङो माबोरै हमदों मादों बेखौ एसे नायनांगौ रोंगौ ना रोङाथाय आं गदखौनो मोनलाय लाङा मानसिया सिखाखौ हमनो रोङाना बे सिखा खंखाइखौ बांद्राय गोसा नङा दे होदो दे बैयाव गावदों बैयाव आखाइ लानो बेखौथ' ओरैसो लायो गावग्राफ्रा बेसे गोबाव लायोब्रा नोंना बोरला गावनायालाय नि होबाय बहाबा खारबाय इदि गावो नोंनि गावनायानो जाखायाखै गोदाव सोरावसो गावदों माने नै बायदिसो जायाखै जानोबो एसे मोजां नायनानै गावब्रा बोरै हमो फोरोंलाय एसे दे फोरोंद' नैबे आगैया फोरोंगोन बोरै हमबाय ओमफ्राय बैयावहाय बेखौ आं जोंना नांगोना ओमफ्राय बालुक जरा गामियावहाय बालुक जरा ना बालुक जरा गामियावहाय मोनसे बे गथ'फोरना बोरला गावनाय बेफोरबायदिखौ एसे जोंबो ट्राइ खालामनाय नायदोंमोन थ' गावनायखांबाय आंनाथ' जाला आखाइया बेलेन्स लाखिनो हाला बे फंबाया गावदोंमोन मोनसेबो बेसेबा गिदिर गिदिराव फोनांनोबो हायाखै फोनांनो हायाखै आं दा होगोन र' नोंसोरनो एसे थ' बिदिब्ला नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना बुजिखादों होनो